TTAADC आमसाइनि जन्मजयनगर ADC विलेज आमसाइनि काइसि थाम दासा सानमुं सानै तिनि वेस्ट त्रिपुरानि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट एंड कलेक्टर थानिव कक्टुन रहरनानि बा सानमुंब्लाय रहरनानि बागै बेलबारिनि भिडिअ बेलबारि आदि ब्लगनि भिडिअनि थानि सानमुंलाय याफारि लेखा जन्मजयनगर ADC विलेजनि लुकुरक बरनि सानमुंरकनि बिसिङाव दङ अमृत सरोवर ब्रिक सलिं खालामनानि रां रोबायजाक फियाबा सामुंया आबनो कमप्लिट खालामनायनि ताई फिल्टार टैंक खालामनायनि बागै धर्मदास पाराव ICDS सेंटर नि बागै सामजाक दंमोन आम बहायनो सामुं पाइया ताई किचेन गार्डन खायनायनि बागै धर्मदास पाराव जे रां रोजाकमानि आबोबाय सामुं खायजे मानि ताई सामुं पाइया तंजाक केबल पाराव ICDS सेंटर नि जे टॉयलेट सनाममानि आबरक बसनामबाया सनामनानिनो खबैनाय काइसि थाम सानमुं आमताइनि हामक्राय रजाक अ सानमुं सालायलायखा अ सालो बेलबारिनि भिडिअनि थानिव सानमुंब्ला याफारि थानि मानजाखा आमताइनि न लुका हामक्राय सामुं तांनाय आदं समित देबबर्मा रंजन देबबर्मा मंगेशरी देबबर्मा ताई सुनील देबबर्मा न खबै काग देबबर्मा संग्र जोंनि ससियेल मिडिया रङ जोंबा सालाबरिखौनि बागै जों दिनै अर बेलबारि आरदि ब्लग जों खायलेमानि कारण हंखाय जों जन्मजयनगर ADC विलेज नि इंगै जोंनि मनिटरिं कमिटि जाय जों कयेकजना पन्चायत न नायकल तंनाय र जों खायलेमानि मेन कारण हंखाय जोंनि जन्मजयनगर पन्चायतआव जे सामुं खायमानि गोबां सामुं न इनकमप्लीट जे मानसिनि आरो सामुं गोबां दङ जोंनि अमृत सरोवरनि सामुं फायखा 1,98,594 फियाबा जोंनि आरो सामुं तांनुक जाखा 1.5 फुट बा 2 फुट नि बिसिङाव खालाय 10 मिटार से थांया अमहायरको सामुं खालाय अ जागा इनकमप्लीट खालाय अ जागा फियाबा रां रक बरक थपायबे जोंनि अमहायखनो ताइबो दङ जोंनि ICDS सेंटर 2,16,963 और सामुं कमप्लीट दिया ताई जोंनि धर्मदास पारानि ICDS सेंटर जे किचेन गार्डन आबरबो कमप्लीट दिया अमहाय खालायनो जोंनि वाटर फिल्टर अमबो 78,000 नि अबो कमप्लीट दिया ताइबो दङ ICDS सेंटर अब महिंद्र पारा टॉयलेट तांगमनी अब टॉयलेट अब सनाम जायगा ठीक मते एरपरे जन्मजयनगर पंचायत जे जन्मजयनगर स्कूल जे चिनी 12 टाकारजलानि MLA बरम गोनां MLA नि फेम फान बाय जे सामुं खालायमानि CC रोड अ CC रोड बो बरक जेबाबे सनाम काबो ठीक मते सनामया ताई अ जागाबो ताबो सामुं कमप्लीट दियाको गम हाइकेनो चिनी ताइबो तंगो चिनी जे टी गार्डन जे टॉयलेट तांगमनि आबो बोंगिया केबल पारा स्कूल नि बोंगिया नों टॉयलेट सिमी तांगे रिखा निनो हाकरक मुथुम जागिया फ्लैट रक जाय अम हाइकेनो फियाबो गोबां चिनी पंचायत डेभलपमेंट नि सामुंनो बरक चिनी इंजिनियर रक अम हाइके सामुं गोबां रां रक थुगि चाइ फेबिका ताइबो तंगो चिनी पंचायत BC ऑफिस न चिनी पंचायत डेभलपमेंट फंड नि जे रां बाय PDF फंड बाय जे स्टोर रिपेयरिंग खायने हमनी अब वो खलायावैनो 1,98,000 नि बरक हम हाइकेनो बरक रां उठक पाइबेखा जों आबोनि बागै जों नायो जों मैडम नि थानि जों तिनि कायसा डेपुटेशन या ब्लाय याफारखा अ मैडम सागासनो कयेक दिन नरक नासिंदि अबोनि बिसिङनो जों नरकनो अब कायसा सल्यूशन खलायने ताय अबोनि पदक्षेप नाजांनाय हनि जों सागा ताय अ कपि चिनि भिडियो सारनि थानि बसगिनाय चिनी DM साहेब नारो सगिने गा आबोनि बागैनो जों अर ताइबो तिनि चिनी पंचायत नि जे जोंजाल रक चाप्टार दिमानो चिनी लामा दै कारेन्ट अबरंनो जों तिनि किसाव जागाबो जों लेक खलागया गाय चिनी ताइबो आं जे खा खलायो चिनी अर ताबो बिसि रगो चिनी इंमा हाय चिनी जे बेलबारि ब्लक नि आन्दार रगो आं जे किसिमिसा खानामानि बरकनि बिसियावबो गोबांमान अम हाय ओंखानि जों खानाव फियाबा बरकबो फाइटेन फाय अम हाय खलायनो जानिया प्रब्लेम न फाइगांगे जानाय तांगे जों अम हायके चिनी जे चिनी अधिकार चिनी मान थाय अ चिनी मान थायनो जुदिनो जों चिनी डेभलपमेंट नि सामुं न चिनी पंचायत डेभलपमेंट नि रां रंनो जुदिनो अम हायके नांनायके सबाय सामुं खलायरे उनगांगा अम हायके ना आबोनि बागैनो जों तिनि कम से कम अर चिनी पंचायत कायसा जन्मजयनगर ADC विलेज जों पूरा वार्ड बिटि जों तिनि फाइलेने हन तमनि
आरो कोनो पलिटिकल पार्टिया जों एरियानि जे बर'क रक जों जे जनसाधारण रक जों आरो फाइनो हान तंमोनि फैयाबो तिनि वाटिनि बागै जों कायसा जागा गेदेरङै प्राय 100-150 जन जों बरमल साका नांखांगाय जों अबनि एक्शन नायंगाय जों बसकांग करा खालाय जों आरो रेगुलेशन बनाय अबनि बागैनो जों नायो जे तिनि मैडम बसनो आश्वासन लेखा गाहाम फोरोंखायनो जों अबनो पार खालायनो हानाय हामबाय बेलाके हामबाय मिडिया रंनो संतिनि सिनि जे जन्मजय नगर पंचायत नि फाइलेबा नगर ब्लग सिनि जे पंचायत नि सामुं रकम खरो जे इंजिनियर आयुंग बसा मानि रांग रो बेबंग ब इनकमप्लीट खायदंबाय खाम बेबंग सामान म बताबो मा फुनुंनाय जदिनो फुनुंमाया बा रियांग ब सासपेन खुम चिरंजीत आचार्य इंजिनियर बुं खतम चिरंजीत आचार्य ता वीडियो कतम साका बिन तम एक्शन आना दाम तो साका का हम पक न बिनि ओ जे सिंतिने को सही फलाया फलाय माने अब एसडीएम सगैना हिनि साका अब सलिउसन खाइरेना हिनि सावता बा मीडिया चैनल दङ बिनि जों अ डेपुटेशन मादुमे जों सिनि एलाकानि जे समस्या न सारा त्रिपुरा राज्यनि बरक नगु सिबायथो अमा हायकेनो आं तेबो जतन थानि पयनाम सुंगो सिनि जन्मे जयनगर बिसिओ जे जागाव अमृत सरोवर काय सेंट्रल प्रोजेक्ट अ प्रोजेक्ट इथलिन बना हनैनाय जे फाइमानि अ जागा इंजिनियर चिरंजीत आचार्य प सामुं खाय थांथिनि अ जागा इट 1000 इट न जास्ट 1 मिटार खाय बयदि रेखा अब प्रूफ जतन नाय मानो सिनथानि एविडेंस दङ वार अर्डर दङ जतन अब थांनाय 2023 नि अगस्त मास वार अर्डर मानि ताबो हायनो हाय अगस्त नि 2 तारिख किन्तु अ रांनो जों चेरै नाय थाङै जों साइमान कावबो अ रां बेवाक न विथड्र लंगै बाय थांका अ रां सामतो खाजगलिया इनकमप्लीट खायनो रां पुरा फुल अटो खिबैते गताय गोबां मा दङ तेबो 2023 नि काम 22 नि कामो पञ्चायतनि आन्दार বিভিন্ন জায়গাও যে অঙ্গনবাড়ি তংমানি যেমন কেবলপাড়া ধর্মদাসপাড়া মহিন্দ্রপাড়া ও পাড়ারগ আ জায়গাও 63,000 খাইনাই যে অঙ্গনবাড়িনি যে টয়লেট সামজানা তংমানি আবো হাগর হিমিং খুরজাক বাকসাকাবা 3 বুজাগিয়া ওয়াল হিমি কাজাক আবর বেমো সিনি থানি প্রুফ দङ जों फुनुगुरिनाय তাই गोबां জায়গাও তেবো সিনি সামং गोबां मा जोंनो जे खायन बागै जे प्रपोजाल सबै मानि सिनो जागो आबारनो बसर पर बसर मुखुइ तंजागो सामु खायजे गया ओंखाय आबन बागै जों तिनि अ जागा दिन जों फाइनेन बाइक दंखा अ इन्जिनियर उपर जों एक्शन नानन बागै जों बाइक दमांखा तान बागै माले सिनि जे सामु डेभलपमेन्ट वार्क जे बरकनि हामक्रानि जे सामुनि जे रां फाइ तंमानि अ रां रबे जे सामु खायजे ngै जे पेन्डिं खायन जे उइथड्र खायसा जागै तंमानि आबन बागै ब्लैक एन्ड वान मासिजा सिनि इन्जिनियर रनो नासिगै नायनाय दि ब्लैक एन्ड अब नायनाय अब प्लास सान थांगा बंनि रांनि वाटियाव आमा हायिं दङ बंनि आ रांनि वाटि तामै बंनि वाका हमले जों साइमानो सिनि भिलेज कमिटियाव जेहेतु इलेक्शन करै अ इलेक्शन करैनि बागै ताबो बरंनि मनेर मत खुजि खायनाय बरक सामु खायमानि दंखा ताबो इन्जिनियर बरं आयु बरं इन्जिनियर बरं लेबर थेबो अमाय खायनाय सामु तिनि खाय तंनिबो गोबां तिनि जों पञ्चायतनि बरंनो दुनाम खायमान नगो जेजनगर पञ्चायत गोबां मा सामु खायनायनि खायमानि आंगो अमायके बर कक्टिसि दङ आबनो किन्तु जों तिनि मैडम थानि जों डेपुटेशन मादि आबनो जों माने जों गाहाम गनखौ बुजिनाखा बबो जोंनो गाहाम न आसास रखा बसकां दिन रग ताम खायमान नायलायनाय अबन जे सल्युशन ताम खायमानाय जोंके नायो सिनि जन्म जयनगर बिसिनि जत्त पाब्लिक र जोंके नायो अमहाय इन्जिनियर न दाति खाय सस्पेंशन खायनानि दरकार শুধু সিনি জন্মে জন্মের পঞ্চায়েতে সুইমিং অমহাই ভোটালাঙै তংয়েনা সারা বেলবারি বলগো অমহাই ভোটালা সামু চলিত হনাनै आं खाखायो